दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रग्रामनि बे जायगायाव आं दंफैयो। फिसाफोरनि सिगाङाव आं दङ गामियाव आं साथाम गथ' बिना होनो हाबाय दे। सोरबा हौवा लुबैयो सोरबा हिनजाव लुबैयो फुजा एसे होनानै बिबार बावनानै आइ आफाखौ लेंहरनानै इसोरफोरखौ बेनिफ्राय बिनानै होबा मोनोबोलाय साथाम जाबाय हौवा सानै हिनजाव सासे आं बिना होनाया। मोसौआबो 60 थाखाल'। 60 थाखा आरो? औ आरो साइकेलाबो 60 थाखाल'। होमबा बावाखै बे सोलायनानै जाबाय दा। मोसौआबो 60 थाखा आरो साइकेलाबो 60 थाखा। खुमब्रा फिथाइ बायदिबो गोदोना उखुम नालाय नङा। दम मोनसे गोविंद सार, फेरेंगा सार आरो सावरायग्रा सार बुंनानै लानो हागोन ना एक्स-एनडिपिफोरनि गोदान राजनितिक हान्जायाव जोंबो हेफाजाब मदद होगोन होननानै बेबायदि बुङालासिनो नोंथांमोना मानो गिदों? माखौ लानानै गिदों? एसेल' मानसिजों आरो एसेल' राजनिति खालामनाया बे साक्सेसफुल जाहैगोनखौ आं बारा नुहुराखै। भिडिअनि फुटिसाव नुखाबाय गोविंद, सावरायग्रा, फेरेंगा माखौ लानानै गिदों? एक्स-एनडिपिफ्रा गोदान पार्टी राजनितिक जोनोम होनायनि सायाव मानो गिदों? फेरेंगा, गोविंद, सावरायग्रा नोंसोरखौ मोजां मोननानै रायजो राजाफ्रा देरहाहोआखै। जेब्ला एक्स-एनडिपिफ्रा रायजो राजाफोरजों दंमोन, अरनबारियाव दंमोन, अब्ला गेदेरमा रायजो राजाफोरजों बयजोंबो गिदिर गिदिर बाथ्रा बुंदोंमोन। जों अराय सम हारिनि खामानि मावलांगोन। नोंसोरखौ फोथायनानै पार्सनेलि नोंसोरखौ मोजां मोननानै देरहाहोआखै। एक्स-एनडिपिफोरखौ मोजां मोननानै रायजो राजाफोरनि खामानि मावगोन। गावनि लोगोफोर सिनियर जुनियर गेदेरमा दैदेनगिरिफोरखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामगोन। बयजोंबो गोरोबनानै खामानि मावनो हागोन। एक्स-एनडिपिफोरनि गेदेरमाफ्रा बेबायदिखौ फोथायनानै देरहाहोदोंमोन। दिनैनि समाव बुंनानै लानो हागोन नामा गोदान राजनितिक हान्जाजों जोंबो एक्स-एनडिपि हिसाबै हेफाजाब मदद होगोन होननानै बुंनानै लानो हागोन ना हाया? गोविंद सार, फेरेंगा सार, सावरायग्रा सार नोंथांमोना गोदान एक्स-एनडिपिनि गोदान हान्जाजों राजनितिक हान्जाजों जोंबो हेफाजाब मदद होगोन होननानै बुंनानै लानो हागोन ना हाया? सैथो एक्स-एनडिपि दैदेनगिरिबा नोंसोर बुंनानै लागोन। क'क्राझार जिल्लानि भटबजरा 1 नम्बर फिसा माने सथ बेलगुरि गामिनि बेयाव आयंखौ लोगो मोनदों। 100 बोसोरनि बारबाय, दिनैसिमबो ना गुरो, दिनैसिमबो गावनो ओंखाम ओंख्रि सङो, हाथाय बाजार थाङो आरो बर'नि आन्दालन आरो बै समाव जोङो गिलु बालु बारहुंखा आरो बांग्रिं बेफोरखौ लोगो मोननायनि सायाव मा मा आन्दालनाव माबायदि खस्थ' मोनबोदों आरो बारहुंखा सारअन्थाइ बेबायदिखौ एसे फोरमायदो आयंआ। सारअन्थाइखौथ' मा बुंबावनो, खुमब्रा फिथाइ बायदिबो गोदोना उखुम नालाय नङा। दम मोनसेबा दुदुदुदुदु सिलाव थानोसै बेबायदिनो जाजोबदों। दासो बे फिसा लुनानै बे नङा, नङाबा उखुमजोबसो बे नङा आरो ना? बे फिसासो लुजोबनाय, नङाबाथ' गोदोलाय उखुम गोजासो मा दं। जों बोराय बुरै फिसाल' जाव आंबो आफानि हरनाय मोसौखौ माथाम हरदोंमोन। बे माथामाव फार्स्टआ मुख'ना फिसा जाबाय, हालुवाखौ हालेवनानै जाबाय। बे फिसा जाजेननायखौ फाननानै साग बाथुलनो आङो साइकेल बायनानै होदों आयंफोरखौ। बेसेबां लानाय साइकेला? साइकेला बेसेबां दाममोन? मोसौआबो 60 थाखाल'। 60 थाखा आरो? औ आरो साइकेलाबो 60 थाखाल'। होमबा बावाखै बे सोलायनानै जाबाय दा। मोसौआबो 60 थाखा आरो साइकेलाबो 60 थाखा। सोलायनानै मोननाय बायदि जादों। सासे बुरिया बे आगमनियाव नैसिनि गिदिरल' हायला हुइला बारहुंखा हुंखा दुब्लि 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 मोसालांनाय। बारहुंखानि बिगोमानो बियो। नोंसोर नुदों आरो? नुदों, जोंनो नुहुरथारदों दुब्लिजों। आं बारदैसायावनो दं। नैसिनिल' सनाफोर आं थगाया दै भगबान। रुफामनिनि दहरम लानानै 13 बोसोर आवाथि सावदों आं बाथौ गानसोमनानै दा। खिन्थु नोंसिनि फिसाफोरनि सिगाङाव आं दङ गामियाव आं साथाम गथ' बिना होनो हाबाय दे। सोरबा हौवा लुबैयो सोरबा हिनजाव लुबैयो फुजा एसे होनानै बिबार बावनानै आइ आफाखौ लेंहरनानै इसोरफोरखौ बेनिफ्राय बिनानै होबा मोनोबोलाय साथाम जाबाय हौवा सानै हिनजाव सासे आं बिना होनाया। बे मोसालांनाय बारजों फैनाय बे बार मोदाय बारदै सिख्लाखौ नोंसोर माबायदि नुहुरनाय ओरैनो? आयै भगबान खेनैहायसिनल'नो हायला हुइला जि मोसानानै खेराइ राभा फारा होनायजों लिरलांथारदों। दा बे जेरै थाङो बेजों धंस' ओरैबायदिखौ नुदों जों।
गोदोथ' माने एकदम नालेंखर बिफां गय बिफां न'फ्राम बायोमोन बायजोबोहाय जेजों थांगोन थाखाया औ ओमफ्राय बे रिंआनो रिं बे दैखरनि रिंआनो थांफालायदों नालाय मोनथाम सिङाव दाबायनायानो गुदों औ बेखौ होनबा नायदो नोङो बै न' बाङाथ' साबाबि औ हाखर हालावसो थाबाय बायनांदोंहाय औ औ बिदि जाबाय नालाय जोङो बे बुरिखौ नुहुरबाय बारहुंखा बारनाया उखुमाव थाफैजोबबाय दंफाङाव थाफैजोब्बायहाय थिंफ्रा गुला गुथाबनो ओमफ्राय मा जाखो बेलाय माबोरै जाखो होननानै दुब्लिजों नाहरबा बे बुरिखौ नुहुरबाय आरो जों बुरि ना सिख्ला बुरि सायेसथार बुरि सायेस गाहाय माने बे बारनि मोदायनि बिगोमानो बियो औ सोर खिथाखौ बेखौ ओरैनो बेखौ माने सोरबा सोरबा हदाय गनकनो नायहोनानै मोन्दों जाहैदों गनकनाफोरनो नायहोनानै नोंसोर ज' नाहरबाय आरो जोंथ' गामिया नायजोबनायखा नुजोबनायखा एखेबारे बेनिफ्राय अन्तत' नैबे जोंनि बागानखौ बारनानै एसे हरैहाय बै मुमारिया बायदिया दुब्लिजोब नालाय एखे दुब्लिजोब बियो नोंसोर ज' नाहरबाय आरो गामिना गासिबो दुनियानि बे जोंनि गामि काजिगावानि गामि नुजोबदों नोंना काजिगावसोमोन आरो आंना फायखनदारायाव औ औ कालिचरन गुरुदेबनि माबाया बेनो बे दुब्लि जाबाय बे दुब्लि बारनानैनो जन्म जायगाया माने सानाव आरो सानाव फुङाव हरैहाय हजों हराव जाबाय बिनिफ्राय जोंनियाव सानाव फुङाव सौफैबाय थिग दै एसे थांद्रायबावबायसो माबाया टाइमा बे समावनो आरो जानाया एकदम साखा नुथार बावा आङो मालाबाबो नंगौखौ आं बुंगोन नङैखौ आं मालायनियावबो बै दस्रा गाज्रि उमुखौ गाज्रि बुंदोंब्ला बे आंनि गोरबोआव थाजोब्बाय आं बेखौ प्रकास गैला आंना बेनिफ्राय बैयाव होननाय खर'सा सानैयाबो थैजोब्बाय आरो बेनिफ्राय आंनि आनजाय सानैयाबो थैजोब्बाय आंल'सो मानो थाखो होनो आङो मानो थाबावनांगौ आंलाय बिदिनो जादों आयं दा बे नोंसिनि गामियाव नोंजों समान बैसोनि साबेसेसो दं हजोंहायथ' गैलियानो देशआव ओजोंहाय नैबेहाय सानै दं बैयाव बुरि सासे आं सासेल'सो बेसेबां बे सासे लोगोआलाय बैसोआलाय बेबो आंजों समानथार 100नि बारबाय आरो बारसिगोन एखे थारजों होनबा आयंआथ' 100नि बारबाय आंथ' बारखाबाय 6 बोसोरसो जाबायदां बे मिलिटारि नायहोनाया होमबानो बोसोरनैल' नांसिगौ होनदोंमोन 100 जानो होमबा नैबे दा 5-6 बोसोर थांबावबाय माजों नायहोनाय ओरैनो बैसोखौ बे अबावहाय नायहोदों बे बाबुआनो मिलिटारि आर्मिया नोंसानि फिसालाया आर्मि मावो ओमफ्राय बे आर्मिया नोंनि बैसोखौ नायहोदों आरो नोंनि बैसोआ बेसेबां जाखो होननानै नायहोदों बबेबा देशआव आरो बेलेग देशआवसो नायहोदों आरो माने नोंनि जन्म बारायखौ गोसोआव गैयिनि थाखायनो माने बेलेगावसो नायहोदों आरो नायहोबाय दा नायहोनानै मोनबाय आइनि बैसोआ एसेबां जाबायनो होननानै बिदिनो 5 बोसोरसो थांबाय बर'नि गोदान जांख्रिथाय 21 मुगानि बुहुम समाजजों समानै आगान सुरफानो आरोबाव गोदान मोनसे जांख्रिथाय बे जांख्रिथाया नङा बियो राजखान्थि मोनथायनि बे जांख्रिथाया नङा बियो सुबुंनि बेरेखा बे जांख्रिथाया नङा बियो खुंथायनि बेरेखा
दिन्थिलु सोलोंथाइजों सुबुंनि सानस्रिया गेवलांसारो गोब्राब नाजानायजों जाफुंसार हाबा मावनो हायो गोग्गो सोलोंथाइजों सुबुंनि सानस्रिया गेवलांसारो गोब्राब नाजानायजों जाफुंसार हाबा